आलदा आलदामोनथ' औ सोरबाया दस्रा खाहानि जादों दस्रा माबा मोनसे जाथाय जादों बेबायदि आरो जाथाया थारमाने कालेक्सन बहुद खालामनांगोन आरो सोरबा क'क्राझाराव थानायनि काहानि आलदा चिराङाव थानायनि काहानि आलदा फानबारियाव थानायनि काहानि आलदा सनितपुराव थानायनि घटनाया आलदा बाक्सायाव थानायनि घटनाया आलदा जोब नालाय बेफोरबायदि आरो थारमाने कालेक्सन खालामनांगौ बिराद दं आरो दा जेनेबा आं नैबे स्टार्टिं अपारेसननिफ्राय मोनोबा आंनि खिनिखौल' आं बुंनो हागोन आरो आं बबेसिमहालागैनिफ्राय मा जाबोआ बिसिमखौ आं बुंनो हायो आरो बुंनो हायो मानो ओमफ्राय माखासे जारिमिन लिरनायावबो थारमाने माखासे जायगानि नाम दैफोरनि नाम नांगौ जायोना बै दैफोरनि नामखौ आं दा गोसोआव गैया आरो जों दै बारनाय मानाय अबावबा दै खावखुमानानै लोंनाय बेफोरनि नामखौ आं गोसोआव गैया आरो होनब्लाबो बेफोरखौ सोंनानै मोनो आरो नोंनि हमजानाया माब्रै हमजादों एसेबाबो खिथागोन नामा फंबाय? आंनि हमजानाया जाहैबाय आंनि न'खरनि प्रेसार मोननाय आरो न'खराव सिगि सिग' खालामबाय थानाय जोंनि न'खराव आं गैयि समावबाबो आर्मिफोरा खर'आव एम्बुस थाफैबाय थायोमोन आरो NIA एसपि एडिसनेल एसपि असि आइसि गासिबो जोंनि न'खराव माबा नन स्टप जोंखौ डिस्टार्ब खालामदों केरेक्टार एकदम मा होनो बेखौ थारमाने माइन्डखौ बिराद गाज्रि खालामना होदों जोंनि न'खरनि मानसिखौ आरो आदाखौबो हमनो नागिरबाय थादोंमोन बेबायदि आरो दाथ' जोंनि हा हुखौ गासैबो सुजोबदों कालिगावनि हाखौ प्रपार्टिखौ जोंनि आरो जोंनि न'नि मानसिफ्राथ' गिबायना हा हु सुनाय मानाय सिज खालामजोबगोन सानबाय आरो पाब्लिक मानसिफ्राथ' ल'नि सोमोन्दै जेबो मिथियाना बेफोरबायदि न'खर मानसि बेफोर थायोबा हाफोरबो सिज खालामनो हागौ खोमा बेफोरबायदिबो साननाय गिदों जोंनि न'खरनि मानसिया ओमफ्राय उनावहाय लागै आंनि बिमानैनि फिसाला बेखौ इस्टियाव हमनानै दोखो दोखो बुग्लिदों दोखो दोखो बुग्लिनायाव ओमफ्राय आंनि नाम्बारखौ सोंदोंमोन सोंनायाव बियो खोन्थादों आंनि नाम्बार दं होननानै ओमफ्राय थारमाने आं थाखुमा बानारसनिफ्राय फैनानै आं थाखुमा दंनायाव बेयाव आं गामिनि माखासे सेंग्राफोरखौबो लोगो लादोंमोन आरो ओमफ्राय बे लोगो लानायाव बे गथ'आथ' हमजाबायना आनैनि फिसालाया बे आं लोगो लानाय सेंग्राफोरखौ खोन्थाजोबगोन साननानै गिनानै आङो उनाव फैनांगौ जादों आरो न'खरनि प्रेसार गामिनि प्रेसाराव बेबायदि आरो नङाबा आंखौ मोनाखैमोन आरो फंबायासो जेनेबा सरखारनि खाथियाव गथायफैदों आरो ना गथायफैनाय माने गथायफैनायानो जाबाय न'नि मानसिया कन्टेक्ट खालामना दोनबाय थारमाने ओरै गामि नों लोगोफोरखौबो नायनांगोन बिसोरखौ हमजोबनो नागिरबायना जोंनि न'खराव प्रेसार होफैबाय आरो थारमाने बै आनैनि फिसालायाबोथ' देखा देखि हमजाखाबाय बुग्लिजाबाय आरो बे बुग्लिजानायाव बे आरो बै माखासे आं बिदि जाय मानसिफोरजों कन्टेक्ट दं गामिनि सेंग्राफोरजों बेफोरखौ खोन्थासिगौमोन बै सेंग्रा गथ'आ आनैनि फिसालाया दा आं बै गामिनि सेंग्राफोरखौ बासायनो थाखाय आं फैदों आरो न'खरनि उफुद्रुग थारमाने उफुद्रुग खालामनाय न'खरनि हास्थायनाय जाथि बंस'नि खावलायनायाव आं फैनांगौ जादों आरो मा जायो जाथोंसै बेफोरबायदि आरो गोजोननाय थाबाय फंबाय नोंनि माखासे एसेबाबो माबानायनि थाखाय आरो ना खिथाहरनायनि थाखाय दा सर्टकाटआवसो खोन्थादों आरो बेनि बहुद काहानि दं आरो सर्टकाटआव खोन्थाबाय आरो ओमफ्राय बिदिनो सम सम थारिखआव फैबा आरो खै थारिखआव दंलाय फंबाय नोंना थारिखआ थारिखआथ' दा दसे थानासो मिथिगोन आं सार्भिसनो खोन्थाहरफिनगोन जिखुनु फनदोंनो आरो थांनाय समाव होनबा नों खिथाहरबानो जाबाय आरो ओमफ्राय माबाफोर सोंनांगौ दंबा सोंनो हाबावगोन सोंनांगौआथ' जेबो गैला जेनेबा सोंनांगौआथ' अनेक दं फंबाय बेनिफ्राय दा माने जोङो सोङोबा मायोबा सोरबा दैदेनगिरिखौसो बुंनो गोनां जायो दा माखासे सोरखौबासो जोङो बुंनो गोनां जायो दा जोङो सोरखौबा रायबाबो सोरखौबा बखिबाबो दा माने बर' लिडारफ्रा माने इन्टारेस्ट गैयै सोरबाया माने खामानि मावनो गोसो दंबाबो माने सोरबाया बखिजानायजों माने गोसोआ बायो माने गावजों गाव बर'फ्रा माने बिदिनो जालायगासिनो दं आरो होमब्लाबो जोंनिफ्राय आं मोनसे थारमाने जोंनि एनजिअफोरखौ नोंनि थ्रुयै आं खावलायहरनो सानदों जोंनि एक्सुयेलि बे सिनियरफोरखौ जों खावलायो जाहाथे खौसेथि था मिलायनानै था आरो जोंखौ गावनि फंबाय बियादै गावनि फिसा होननानै सान जोंखौ बहननो थाखाय जेब्लाबो नाजा आरो जाथिया बबे अलखदाव थांदों बेफोरखौ दासिमबो नोजोर हो सुक्ति जादों होननानै दिनै जिरायनानै थानांगौ बे खोथा नङा जाथिया बबे धरनजों थांदों बबे लाइनाव थांदों बे बुस्थुखौ नोजोर होनो आं जोंनि आफादनि लिडारफोर बा एक्स इन्डिपेन्डेन्ट सिनियरफोर बिसोरखौ खावलायनाय जाबाय लोगोसे आरो गबिन्द सारखौबो आं बुंनाय जाबाय गबिन्द सारनि जों अनेक खोथा जों खोनाफैयो जेलाव गबिन्द सार नोंथ' सासे सिनियर मानसि गोबां सम जाबाय आफादाव थाबोनाया सासे लिडार होनब्लाबो दिनैसिम जोंनि थ्रुयै फंसेबो खोथा बुङाखै गबिन्द सारा जोंनि थाखाय फिसा बायदि बिनि फिसा बायदिसो जोङो जोंनि बैसोखौ नायोबा आरो दिनै जोङो दुखु मोनो बे गावनि फिसा फंबायफोर बायदिखौ बियो जोंनि सायाव जेबो सिन्था खालामाखै जेबो दुखु मोनाखै जोंखौ बहननांगौनि खोथा जेबो बुङाखै माबा एकदम गोबां दुखुनांथाव खोथासो बुंदों दा आं गबिन्द सारखौबो खावलायनो सानो आरो सम थानायावनो सोलायनो नाजा उनावहाय लागै रावखौबो मोननाय नङा
जुदि गावनि केडारखौनो गावनि फंबाय फिसाफोरखौनो जुदि नायनो रोङाबा उनाव सोरखौ मोननो बेलाय दा बेखौबो आं खावलायनो सानदों आरो गबिन्द सारखौबो। दाखालि मैयानि गेजेराव दिल्लीयाव जिरायनाय जादों आरो गासिबो माने माबायाव माखासे माबाफोरखौ माने ससियेल मिडियानि गेजेरजों देखायजोबनाय जायाखै केसनि बागै आरो जोबथेसालियाव थानाय जिखुनु जाया जेंनानि सायाव माने मोनफ्रोमबो फेक्ट'रनि थांदों आरो SNDP थांदों आबसुनि थांदों आरो बिटिआरनि माबा एकर्ड खालायग्राफ्रा गासिबो थांजोबदों आरो दा माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों माने माखासे खोथाफोरखौ माने ससियेल मिडियायाव माने फोरमायजोबनो हाया माखासे सिंजों सिं खामानि मावदों होननानै बुंदों आरो दा बे खामानि मावनायनि खोथाखौ आं मोनसे बुंनो सानदों। थारमाने जोंनि केसनि सोमोन्दै इउपिपिएल सरकारा खामानि मावगासिनो दं रायज्लायगासिनो दं होननाय खोथाखौ आं बुंनो सानदों आरो थारमाने जोंनि केसा मावगासिनो दं बे मावगासिनो दं होननाय रावजों मालाबाबो जाया आरो मानो होनोबा जोङो जेल जायाखै जोङो ट्रायलावनो दङ जोंनि केसा हाइकर्ट थांनाङा सुप्रिम कर्ट थांनाङा थारमाने बियो पलिटिकेल पावाराव थानाय सरकारजों थानानै रायज्लायबानो जों जायो जुदि हेमन्त बिश्व शर्माजों बा सेन्ट्रेल सरकारजों रायज्लायनानै जुदि दिनैनो जायोबा हेमन्तआ जुदि गाबोननो बा सेन्ट्रेल सरकार गाबोननो एनआइ कर्टआव अर्डार होयोबा जों समनियानो जों जामिनदार हाजिर खालामनानै थांनो हायो खिन्थु बे खोथाखौ गोबां रायजो राजाखौ थगायनानै दोनबोबाय थादों आरो रायज्लायगासिनो दं मावगासिनो दं होननानै जोंनि खामानिया मावनानै जानाय खामानि नङा मावनानै खामानिया सोरना जायो जायफोर कन्टेन जादों जेल जादों दा जेल जानाय दङ बिसोरनि थाखायसो मावनांगौ आरो जोंना मावनाङा जेबो रायज्लायबासो जायो बेफोरबायदि आरो बेनि थाखायनो रायज्लायनांगौसो आरो बे मावगासिनो दं माबागासिनो दं बे खोथाया एकदम नंखाय आरो दा मा बुंनो माने माखासे सोंगिरिफ्रा सोङोबा माने दैदेनगिरिफ्रा बुङो माने ससियेल मिडियानि गेजेरजों गासैखौबो फोरमायजोबनो हाया होननानै फोरमायो आरो जों दा बेफोरखौ नुयो आरो सम सम बेनोथ' थगायनाय इसिबां सम जाबाय मावनाया इसिबां जायो नामा इसिबां मावबाय थायो नामा खामानिखौ जोंनो ट्रायलावसो दं मानो होनोबा जों ल'नि क्राइमनि सोमोन्दै जों मिथिबाय बेयाव जों कर्टआव फैबाय थायो जोंखौ एनआइएफ्रासो उल्थासो सोङो नोंसोर लिडारफ्रा नोंसोरखौ जेबो माथा मारासो बर' लिडारफ्रा होननानै बुङो बेबायदिसो होनबावो जोंखौ नलेजसो होबावो नोंसोरना जेबो रायज्लायासिनो जों माथा मारियासिनो जोंखौ एनआइएफ्रासो जोंखौ उल्था होनबावो आरो जों मिथिथारो जों गोबाव सम जेलाव थाबाय थारमाने बे ट्रायलाव थानाय मानसिफोरना जेबो खामानि गैया जोंनि केसा जाबाय पलिटिकेल मेटार पलिटिकेल पावाराव थानाय बादिनो रायज्लायनानै जुदि बिसोर गनायबानो दिनै गनायनानै जाबानो गाबोन कर्टआव अर्डार हरबानो जों लगे लगे थांनो हायो जामिनदार हाजिर खालामनानै बेखायनो बे माबागासिनो मावगासिनो होननाय खोथाखौ फोथायनो आरो ओमफ्राय दिपेन बर'आ जेनेबा जेलाव थांनानै ओरैनो नोंसिनि केसनि बागैफोर खामानिखौ जों आबसुवानो मावगोन होननानै बुंना फैदों नामा फंबाय? बुंनायाथ' बुंदों आरो सिगांफोर सुटियाव थांनाय बिसोरनावबो सुटियाव थांनाय माखासे मानसि दं बिसोरबो लोगो लादोंमोन बिसोरखौबो बिदिनो बुंदों मावगासिनो दं गसिगोन मासिगोन बेबायदि बुंनानै बुंहरो आरो दाख्लैबो बुंदों नोंसोरथ' रियेलाइजेसनबो मोनासै जेबो मोनासै नोंसिनि थाखाय जोङो माबा मोनसे 5 लाखसो बेब'स्था खालामना होनो बेफोरबायदि खोथा बुंलांलाबायदों आरो ओमफ्राय माबा उकिल हमनानै होनायनिबो खोथा बुंदों जोंलाय मानो उकिल नांगौ उकिल नांगौनाय केस नङा जोंना जोंनि केसालाय सासेयाव ट्राकसे फैसा गारबाबौआ बेखौलाय नों उकिलालाय मा खालामनांगौ बेखौलाय उकिलखौ नाङा नङा नांगौ खिन्थु जोंनि केसाव नाङा बैफोर जाय कनभेन्ट जाबायना जायफोर फासि जादों लाइफ जादों बिसोरनि थाखायसो सुप्रिम कर्टआव थानो थाखाय उकिल नांगौ खिन्थु जोंथ' ट्रायलाव दंना जोंनिखौ उकिलानो नाङा सासे नाबाल उकिलानो जोंखौ बहननो हायो मानो होनबा जामिनदारल' हाजिर खालामनांगौ बेहाय बिदिनो पलिटिकेल पावारजों रायज्लायखानाय थाबाय नालाय बिल होखाबाय नालाय सरकारनिफ्राय बेयावनो जामिनदार हाजिर खालामनानै थांबानो जायो आरो माने माबाया जेनेबा दिपेन बर'आ उकिलखौ जेनेबा गावसोर दायथ' लागोन होनना बुंदों आरो आरो जोंहाथ' जों जेबो गोजोननाय गैया खिन्थु गावसोर खुगा सिफायलाबायनायखौ जों जेबो होनाखै आरो खिन्थु फोरमायहरखादों उकिलजों जेबो जाया होननानै ओमफ्राय दा बेफोरबायदियाबो मोनसे बिसिनि पलिटिक्ससो रायजो राजानि सिगाङाव बुंनानै होनोसै जों उकिल हमनानै होबाय बिसोरनो होननानै खिन्थु उकिलजों जानाय खामानि नङाना जोंना बे नों रायज्लायनाय गैयाबालाय उकिलजोंलाय मा जानो आं दहायनो बुंखादों ट्राकसे थाखा गारबाबौआ सासेयाव दा बेफोरबायदि थारमाने बिसोर गावसोरनि दायखौ बारग'नो थाखाय थारमाने बेफोरबायदि बुंनानै लायो आरो जों बेबायदि उकिल हमना होबाय माबाय होननानै उकिल हमना होदों माथो गैया माथो अब्ला फंबाय दोनथ'लायनोसै ना गोजोननाय थाबाय दे बुंनांगौआथ' अनेक दंबावोमोन खिन्थु आंनि बुंनायफ्राबो मोजां जायासै हाखु दाखु जाबाय थारमाने खबर गैया दबर गैया रायज्लायग्रोनाय जाबाय नालाय मालाबा नों थारिखखौ खिथाहरफिनदो फंबाय माला जायो ओमफ्राय मोजां रायज्लायफिनसै नांगौबा दे गोजोननाय थाबाय होनबा दे